दुखुनि रादाब मागो दमासिनि रंजानाय समावनो तामुलपुरनि बगाजुलियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाया सासे लाइमोननि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमायारि बगाजुलि ओनसोलाव हाग्रानि मैदेरा सुबुं थानाय ओनसोलाव हाबनानै उदखार खालामनाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो दिनैबो तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथानि बगाजुलि आमलाइगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि हरखाब गाग्लोबनायाव बगाजुलि आमलाइगुरि गामिनि दिलीप बसुमतारीनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि भुबनेश्वर बसुमतारीया अबथिरा थैनो गोनां जायो। जाथाया जादोंमोन दिनै साननि 12 रिंगासो समाव। मोसौ दोस्लायहोनाय समावनो हाग्रानि मैदेरा हरखाब फैयो आरो भुबनेश्वर बसुमतारीखौ आथिं आखाइ गाफायजोबनायजों लोगोसे उदैखौ गाफ्रुनानै बुथारनानै गालाङो। जोङो जेब्ला मोसौ दोस्लायनो थांदोंमोन थारमाने 12:30सो जाबायमोन आरो टाइमा। मोसौ दोस्लायनो थाङोबा थारमाने बे समावहाय जोंहानाव थायो सासे बिहाव जानाय, थारमाने बे दोस्लायनो थांदोंमोन आरो दोस्लायनो थाङोब्ला थारमाने बे आरो बेयाव मोसौ खुथिनि सासे दंमोन, बिसोर सानैजों होसोजादोंमोन जाहैबाय। होसोना ओमफ्राय आंखौ जेब्ला लिंना लायनो मोसौआ मैदेरजों होसोना जेनथेन बासाबाय जों होननायखाय आंबो थांना नायहैबा थारमाने बे मानसिया गोलैना दंमोन आरो बे गथ'आ आरो माने बेबो थारमाने मोसौ दोस्लायनो थांदों जानो हागौ थारमाने 12:30 समाव आरो बिदि। बे आमलाइगुरि बिफा नामा दिलीप बसुमतारी, भुबनेश्वर बसुमतारी। भुबनेश्वरानो 12:30सो जों थांनाया 12:30 बेनि सिगाङाव जानो हागौ आरो जेनेबा 12था कि 11थासो समाव जानो हागौ आरो बे थैनाय समाव बिदि जानो हागौ। थारमाने जों बेखौनो खावलायनो हायो सरकारनिसिम, थारमाने जोंनि बे हाग्रा एरिया ओनसोल हिसाबै थारमाने सरकारा जेन बे न'खरनि जे बिसोर थारमाने बे गथ'आ बिकलंग साइज बायदि खामोन जेनेबा माबा नंखाया बेजों जाबजों थारमाने आं सानदों माने न'खर गोरिब हिसाबै बिसिनि न'खरनि थाखाय थारमाने सरकारा एसे अनसुंथाइ होयो थाबैनो आं बेखौ खावलायो। आरो लोगोसे आं सरकारखौबो खावलायनो सानदों जोंनि बे हाग्रा एरिया हिसाबै माने जोंनियाव बिदिनो गोबां मानसि बुथारनाय जाहैबाय, दा बेखायनो सरकारा बेनि थाखाय माबा मोनसे फेन्सिं बा माबा मोनसे जे सरकारनिफ्राय जि हायो बेखिनि राहाखौ होनो हायोबा मोजां जागोन आं बेखौ माने गुरै खावलायनाय थाबाय आरो सरकारनिसिम।